नै लोगोफोर आं मा हमदों नै उरि एम्फौ उरि नै सेस नुबाय अयथासार बुरजाखा बेंखनजोबखाबाय आरो बैयावबो बाथियाव हमदों ओइ नै बाथि होनानै हमगासिनो ओमफ्राय आं ओरै लाइटआव हमदों आरो नुबाय जिबायदिखा उरिया जि बोरैबा नुखायोलै सेवनो नै बेनि गाहायाव नायनाय नुबाय नुबाय दा नुबाय नाय लोगोफोर नाय नै होद जाम्बि बिदि फुखानो जायो नामा गेब्लेयो आब्रि गेब्लेयो दहाय फुखांखांबायना नुवाखै नामा नै माबायदि नुदों होबाय सासे फुखांनाया गेब्लेजोब्बाय सेस फुखांजोब्बायलै नै लोगोफोर गेब्लेजोब्बाय बियो गेब्लेदोंना मादों सेसलै नै गामला नायदो एबार गामलायाव नायजाला माथो एफा मारिखौनो फुखांलायबाय नै गामलायाव बैनालाय बेसे बुरजा बैना बै बाथिना दै सिङाव गैयाब्रा बे सायावनो नै इलाय आरो फैबावबायलाय नुबाय लोगोफोर